थायग्रा बिफांफोर जोङो जानो हागोन। आं बिनिखायनो दानो फरायनो गोसो जादों एक जहन 11 6निफ्राय 10 पदसिम। एक जहन 11 6निफ्राय 10 पदसिम। जों बिजों खौसेयाव दं होननानै जोङो बुंब्ला आरो जोङो खोमसियाव थाबायब्ला जोङो नंखाय बुङो आरो नंगौखौ मावा। आन्थाय बियो गावनो स्राङाव दङ बादि जोङो स्राङाव थाबायब्ला जोंहा गावजों गाव लोगो लाज्लायनाय दं आरो बिनि बिसा हौवा जिसुनि थैया जोंखौ गासैबो पापनिफ्राय सुस्रायो। जोंहा पाप गैया होननानै जोङो बुंब्ला जोङो गाव गावखौ आन्दाय होयो आरो नंगौआ जोंनियाव गैया। जोङो जोंनि पापफोरखौ सिमान लाब्ला बियो एसेग्राब फोथायजाग्रा आरो धोरोमिया। बियो जोंनि पापफोरखौ नागारो आरो जोंखौ गासैनो अधोरोमफोरनिफ्राय सुस्रायो। जों पाप खालामाखै होननानै जोङो बुंब्ला जोङो इसोरखौ नंखाय बुंग्रा खालामो आरो बिनि बाथ्राया जोंनियाव गैया। जोङो जोंनि पापफोरखौ सिमान लाब्ला बियो एसेग्राब फोथायजाग्रा आरो धोरोमिया। बियो जोंनि पापफोरखौ नागारो आरो जोंखौ गासैनो अधोरोमियाफोरनिफ्राय सुस्रायो। जोङो जेब्लानो गिर्जायाव फैयो जोङो पाप सिमान लायो। जोङो हान्थु खरायनानै गुब्रुबनानै जोङो जोंनि पापफोरखौ जोङो सिमान लायो। देवबार समाव सप्तासेमानि मावनाय जोंनि गासैबो अधोरोम हाबाफारिखौ जोङो इसोरनि मोखाङाव जोङो सिमान लायो आरो जोङो खेमा मोनो। मानोना जोंनि इसोरा अनख' इसोर, जोंनि बिफाया अनख' बिफा। गावनि फिसाफोरखौ बियो दुखु होआ। नाथाय पाप सिमान लायो, नाथाय आरोबाव जोङो जावले जावले गले गले जोङो पाप मावो। जोङो पापनिफ्राय गोजानाव थानो हाया। बेनिखायनो जाकबनि बिलाइया 4:8 पदआव बुंदों जोङो इसोरनि खाथियाव थानो नांगौ। Draw near to God। आङो बुंबोगासिनो दं मैयानिफ्रायनो। जोङो इसोरनियाव खाथि जानि। बिनि बोसोनफोराव जोङो सोनारनि। बिनि बोसोनफोर बादि जोङो थाबायनि। जोङो आन्दायलांब्लाबो जोङो गोसो फिनफिननानै जोङो इसोर बिफानि आथिं गुदियाव जोङो फैनि। बिमा बिफाफोर, इसोरा जोंखौ एसेग्राब अनबाय आरो अननानै जोंनि हाबाफोराव जोंनि हाबा जानाय समाव बोर आशीर्बाद सारस्रिनानै जोंनो गथ' गथाय दान होबाय आरो जोंनो न'खर फसंनानै होबाय। दिनै बे न'खर संसार जानायाव जोंहा बयबो एसे एनै जाय जारलाया जाखायो। नाथाय बिनि गेजेरावनो जोङो इसोरखौ दोनोब्ला नोङो सासे इसोरनि दैदेनगिरि हिसाबै नोंनि न'खरनि नंगौ दैदेनगिरि जायोब्ला नोङो नोंनि न'खरखौ गिर्जा न' बादि गोगोम नोङो फसंनानै दोननो हागोन। नोङो नोंनि न'खराव इसोरखौ बाख्नायनाय सिबिनायनि नोङो सम होनो हानांगौ जागोन। नोङो सासे न'खर दैदेनगिरि जानानै आरो नोंनि न'खरा मोनसे मडेल हिसाबै नुजागोन, नायजागोन। बै गुबुन न'खरा नोंनि न'खरखौ नायनानै सोलोंगोन। नायहर हनै बिसिनि न'खरा मा एसे मोजां। बिसोरो न'खर गिर्जा खालामो। बिमा बिफा, बिसाफोर, बिदा फंबाय, बिहामजो बिखुनजो बिजामादै अनज्लायो। इसोरखौ हामबाय होनो, बाख्नायो हनै इसोरखौ। दे जोंबो बिसोरबादि जोङो सोलोंनि, जोंबो खालामनि।
बेबादि मोनसे ख्रिस्टियान नखरा जोंथि बाथि जानो हानांगौ अब्लासो जोङो इसोरनि खाथियाव थानाया नंथारगौयैनो जोङो इसोरखौ जोङो बाख्नायगोन आरो सिबिगोन जोङो गुस्थि बिजौजों फोरबु होननायजोंल' नङा नाथाय गोसो मोदोम जिउजों जोङो इसोर बिफाखौ गावनि गोसोआव जोङो जायगा होनो नांगौ बेबादिनो गोबां बिमा बिफाफ्रा फिसाफोरनो सम होनायनि बाथ्राखौ जोंनि सेथि आलासिया बुंनानै थांबाय जोङो गोबां समावनो जोंनि फिसाफोरखौ अनो नाथाय जोङो बिसोरजों रायज्लाया बिसोरो स्कुलाव मा सोलोंनानै फैखो बा माबाफोर दुखु जानानै फैदों नामा मास्टारफोरजों बुजाबायनानै फैदों नामा नङाबा माबाफोर बान्था मोननानै फैदों नामा जोङो रायलाया जोङो सम होआ स्कुलाव थाङो फैयो फिसाफ्रा टिउसनाव दोनलाङो लाबोयो बेनोसै मोनसे दैलि रुटिन बादिल' जोङो खालामो नाथाय फिसाफोरनो सम होनांगौआ गोनांथार आरो उन्दै समनिफ्रायनो फिसाफोरखौ फोरोंलांनांगौ आङो दिनै आंनि बिमा बिफानि फोरोंनायखौ आं एक्नलेज खालामनो गोसो जायो दासो एसे आगोलाव सासे आनैया आंनि खाथियाव फैदों आरो बुंदों नोंसोरखौ उन्दैयाव आं खांफानो मोनदों होननानै आरो उन्दै समाव जोङो माबादिमोन बेखौ बुंदों जोंनि आइया गिर्जा बेलासियाव गिर्जा खालामाबानो जोंनो ओंखामबो होआ उन्दुनोबो मोना जोङो आरो जुदि गिर्जायाव बोरैबाफोर रायलायफ्लांबायबा एसे डिस्टार्ब खालामदोंबा न'आव लाबोनानै ओरैबायदि जोंखौ शिक्षा होयोमोन नाथाय देरनानै जोङो आइ आफाखौ जोङो थोजासे मोनाखै खुद्रिदोंमोन जोंबो आङो अनेक समावनो आङो बुंबोदों माथो गुबुननि बिमा बिफाया हस्टेलाव नायनो फैयो जोंनालाय माथो फैया बुजियाखैमोन बै समाव नाथाय आङो दा बुजियो जुदि आइ आफाया जोंखौ नागारनानै इसोरनि हाबाखौ मावाखैमोनब्ला दिनै आङो जानो हागौ बेबादि गसंनानै नोंथांमोननो इसोरनि गोथां बाथ्राखौ राननानै होनो मोननाय नङामोन बिनिखायनो बिमा बिफानि मावनाया मोजां खामानि मावनाया फिसाफोरनि सायाव आशीर्बाद बोर थायो नाथाय बिमा बिफाया पाप खालामबा बे पापा फिसाफोरनिबो लागै मोनसे हेंथा जायो बिनिखायनो जोङो उन्दै समनिफ्रायनो जोङो जोंनि फिसाफोरखौ जोङो बिनो फोरोंनि आरज खालामनो फोरोंनि आरो इसोरनि बोसोनफोरखौ जोङो फोरोंनि जुदि जोङो फोरोंनो रोङाब्ला जोंहा गंफ्रोमबो मण्डलीफोरावनो सानडे स्कुल दङ बेयाव जोङो जोंनि गथ'फोरखौ थिनहरनि नाथाय जोङो मा खालामो जोंनि फिसाफोरखौ स्पेशली दानि जि गोदान मुगायाव we are all busy we have a tight schedule ना जोंहा जोबोद बिजि शेड्यूल थायो बिनिखायनो मा खालामो गथ'आ एसे गाब्लानो मबाइला अन खालामबाय मबाइलखौ दिन्थिबाय आरो बे गथ'आनो देरै देरै सानफा एफा सर' जालाङो आरो खालि मबाइल नङाबानो सिरि थाया मबाइल नङाबानो ओंखाम जाया मबाइल नङाबानो उन्दुआ बे उन्दै गथ'फोरनि मोनसे गाज्रि सर' दा सोलिगासिनो दङ नाथाय जोङो साग्रिद जानि गुबुन मोनसे फोरोंनायजों माखासे दामनाय देनाय सोलोंनायफोरजों माखासे फोरोंनायफोरजों सल' खिन्थिनायफोरजों let us try to divert जोङो बेखौ डाइभार्ट खालामनो जोङो हास्थायनि बे उन्दै गथ'फोर बिसोरो बुजिया साननो हाया नाथाय नों बिमा बिफा जानानै नोंहा मोनसे रेसपन्सिबिलिटि दं बे गथ'खौ उन्दैनिफ्रायनो सर' खालामनायखौ मानोना बोथोरा गोब्राब
आरो बेबादिनो आङो जोलाव सेंग्रा सिख्लाफोर आइजोफोर आरो गासैबो जोंनि आइ आफा बिदा फंबायफोरखौ आङो खावलायनो हास्थायदों जोङो आरोबाव जोङो साबधान जानि जोंनि ससियेल मिडिया बाहायनायफोरजों लोगोसे आरो बे ससियेल मिडियाफोरखौ जुदि जोङो बाहायनो रोङोब्ला मोजां खामानियाव इसोरा बाख्नाय जाथों इसोरनि बोसोनफोरखौबो जोङो सोलोंनो हायो ससियेल मिडियानि दारै नाथाय बे ससियेल मिडियानो जोंनि न'खरखौ सिफायो जोंखौ पापआव खोख्लैयो आरो जोङो बुंगोनब्ला आंहा पाप गैया आङो मबाइलसो नायदों होननानै पापनि सायाव पाप थगायनायनि सायाव थगायनाय दा गोबां न'खरावनो बिमा बिफा फिसाफोर ज' थायो मोनसे रुमावनो थागोन नाथाय बयबो गावबा गाव मबाइलाव बेस्थ खोथा गैया बाथ्रा गैया गावनि मोखाङावनो बिमा दं बिब' दं फंबाय दं रायज्लायनांगौ नाथाय बै सोरबा लोगोजोंसो रायज्लायहरबाय थागोन नोंसोरो रंजानो हागौ आंहा फेसबुकआव एथ' जन आंहा लोगो दङ आंनि इउटिउब चेनेलाव आंहा एथ' जन फलोवार्सफोर दङ रंजानो हागोन नोंसोरो नाथाय बेयो खालि अनलाइनल' नोंनि जि रियेल लाइफआव बिसोरो नोंनि नंगौ लोगो नङा आरो बै लोगोफ्रा ससियेल मिडियायाव मोननाय लोगोफ्रा नोंखौ खोख्लैगोन जानो हागौ नोंथांमोनहा एक्सपिरियेन्स दं रं नाम्बार कल जानानै गोबां हाबा जाखानाय मानसियानो खारलाङो गुबुनजों हौवाफ्राबो गावनि बिसि फिसाखौ बावगारनानै गुबुनखौसो हामजाहरो whereas his own wife is in front of him जोङो गावनि बिसि फिसाखौनो नुवा जेब्ला जोङो मोदोम जिउ गासैखौबो बे ससियेल मिडियायावसो गथायजोबो आरो दानि जुगाव ओरैबायदि लाजि सिं गाज्रि इउटिउब चेनेलाव आपल'ड खालामो बेफोरखौ सोर थिखांगासिनो दङ एबा सोर एनकारेज खालामगासिनो दङ जुदि नोंथांमोना जों बयबो बेफोरबायदि चेनेलखौ जोङो जुदि नायाब्ला बिसोरो जेसेबांनाखि आपल'ड खालामा मानो बिसोरहा जेबो बेनिफिट गैया नाथाय जोंनो मोनसे इसोरनि बोसोनफोरखौबो जोङो खोनासंनो हायो बे इउटिउब चेनेलाव नाथाय नङा बेफोर इन्टारेस्टिं नङा इसोरनि बोसोना इसोरखौ बाख्नायनाय मेथाइफोरा इन्टारेस्टिं नङा बै गाज्रि आपल'ड खालामनाय मोसानायफोरखौ जोङो नायो आरो बे मेगनानो जोंखौ पाप खालामहोयो आरो बियो दा जोबोद सोलिगासिनो दङ आङो गावनि मेगनजोंनो नुबाय आङो गावनि खोमाजोंनो आङो दुखु खालामो एसे मोजां न'खर फिसा फरायफुनाय समावनो बे ससियेल मिडिया फेसबुकजों लोगो जानानै न'खरा धंस जालांबाय इसोरखौ बाख्नायनोबो सम गैया आरो लाजिया फांजिया अपेन कमेन्ट खालामनानै रायज्लायलायनाय बेफोर जों इसोरखौ फोथायग्रा बिजाबफोरनि लागै नङा बाहाय ससियेल मिडियाखौ नाथाय नांगौआव बाहाय जोंबो बाहायनांगौ जायो मानोना जोंनि मिटिंफोरा जेब्ला आं स्पेशली इन्टारनेशनेल अर्गानाइजेशनजों मावनायलाय सब समय आङो मेसेन्जाराव थानो गोनां वाट्सएपआव थानो गोनां जोङो मा खामानिनि कमिउनिकेट खालामो बिदि थानाय समावनो आं गोबांखौ आङो खोनायो नुयो आङो दुखु खालामो जोंनि बर'फोरा रोंगासिनो दङ रोंनायाव जौगागासिनो दङ नाथाय जौगानायजों लोगोसे गुबुन गाज्रि लामायावबो हान्थिगासिनो दङ बिनिखायनो जेरै 1 जन 1 अयथा 6निफ्राय 10 पदआव बुंदों इसोरा जोंखौ अनो आरो जोंनि पापफोरखौ क्षमा खालामो जोङो गोसो फाफिननि जुदिब्ला जोङो जोंनि जोलाव सेंग्रा सिख्लाफोरहा बेबायदि खैफोदाव गोग्लैनाय दंब्ला दिनै जोङो सानफिननि जोङो गोसो सोलायनानै जोङो आवगायफिननि जोङो बेबादिनो आइजोफोर जानानै जोंनि न'खरफोरखौ जोङो दैदेननि आङो बुंनो हास्थायो आरो बयबो बुङो मेथाइफोरबो रोजाबगासिनो दङ
आइजोफ्रानो न'खरखौ लुखाङो आइजोफ्रानो न'खरखौ सिफायो गियानि हिनजावा न'खरखौ लुखाङो अगियान हिनजावा दुष्ट हिनजावा न'खरखौ सिफायो आङो आसा खालामदों जोंनि पार्किजुलि सार्केलनि आइजोफ्रा बिदि नङा न'खरखौ सिफायग्रा नङा नाथाय इसोरखौ मानिग्रा आरो न'खरखौ लुखांग्रा आइजोफोर न'खरखौ लुखांग्रा आइजोफोर सुकुबार गिर्जा समाव जेन' बयबो लोगो लायो इसोरखौ फोथायनायाव गावनि समखौ होयो गोबां समावनो सुकुबार गिर्जायाव मानसिफ्रा खम जायो थांज्लायलाया नंगौ सोरबाबा मास्टार मावो सोरबाबा गुबुन गुबुन खामानि मावो सम होनो हाया नाथाय बिसोरबो समाव सुटिनि समाव हलिडे टाइमफ्राव लोगो लाज्लायोब्ला गावजों गाव एनकारेज खालामज्लायनाय जायो आरो आङो खावलायनो हास्थायदों जुदि जोङो जोंनि उइमेन फेल'शिपफोरखौ जोङो स्ट्रेंथेन खालामनोबा जौगाहोलांनोब्ला जोङो गासैबो कानेक्ट खालामलायनो जेरै डायसिस उइमेन कनफारेन्स नोंसोरो अर्गानाइज खालामो कनफारेन्स अर्गानाइज खालामनायजोंल' नङा महिला सभा खुंनायजोंल' नङा नाथाय नोंसोरो कानेक्ट खालाम बै सार्केलाव मा सोलोंनाय दं मा गियान दं बे सार्केलनि गियान सोलोंनायखौ जोङो गुबुन सार्केलावबो जोङो फोरोंनो नाजानि आरो जोङो गावजों गाव जोङो एनकारेज खालामज्लायनि जे जों आइजोआबो इसोरनि हाबाखौ मावनो समायथावथाव आरो मावनो हायो इसोरनि मोखाङाव सोर हौवा सोर हिनजाव सोर हावरिया सोर पापि जेबो डिफारेन्स गैया नाथाय इसोरा एकमात्र जोंनि गोसोखौ नायो जुदि नोङो इसोरजों सायख' जाबायब्ला नोङो खारग'नो हानाय नङा आं जेरै खारग'नो हास्थायदोंमोन नाथाय इसोरा फिदिं फिदिं आंखौ खानाय हमनानै दिनै बेयाव फसंफैदों समाव जोंहा न'खरफोराव गोब्राब जानो हागौ नोङो जुदि सुकुबार गिर्जानि दैदेनगिरि जादोंब्ला नोंनि न'खङा नोंनि फिसाफ्रा नोंखौ बुंनो हागौ नाङा जोंनो बेबादि बिबानखौ नाङा मावनो नाङा होननानै बिसोरखौ गिनानै नोङो बुंनो हागौ आङो मावनाय नङा होननानै नंगौ न'खरनि खोथाखौबो मानिनांगौ गिनांगौ नाथाय बिनिख्रुइ बयनिख्रुइबो सिगांसिन नोङो इसोर बिफाखौ गिनो गोनां इसोरखौ गि आरो इसोरनि बाथ्राफोरखौ बोसोनफोरखौ जोङो फल' खालामनि आरो इसोरनि खाथियाव थानि अब्लासो जोंनि जि गिर्जाफोर मण्डलिफोर बियो जौगालांगोन आङो खावलायनो हास्थायदों जोंनि बिफाफोरखौबो जुदि नोंनि न'खरनि सोरबा आइजोआ इसोरनि हाबा मावनो थाखाय लेंहर जादोंब्ला अन्नानै दारायफिथा नाथाय फोरों आरो अनज्लायनायनि गेजेरजों इसोरनि हाबाखौ जोङो मावलांनि जाकबनि बिलाइया बेखौनो जोंखौ फोरोंदों जोंनो वार्निंबो होदों बे संसाराव थानाय समाव जोङो जेसेबांसिम जोङो थांनानै थागोन जि गाज्रि आखलफोरनिफ्राय जोंखौ गोजानाव थानो थिनदों आरो गावखौ जों बयखौबो जों सुबुंफोरखौ इसोरनि फिसाफोरखौ इसोरनियाव समर्पण खालामनो थिनदों गथायनो थिनदों इसोरा अराय सम जोंनि आखाइफोरखौ साफा दोननो थिनदों जोंनि आखाइफोरखौ जोङो नायनि जेब्ला जोङो खामानि मावो जोंनि आखाइफोरा मैला जायो हाद्रि नांगौबो आरो बे आखाइखौ जोङो सुयो ओंखाम जानायनि सिगां एबा सोरजोंबा गोजोननाय लानायनि सिगां बे जोंनि आखाइजों जोङो मा मावो जोङो बेखौ गोसोखांनि जोङो बिजिरनानै नायनि मा आं बे आखाइजों इसोरनि बेरेखा हाबा मावफ्लांबाय नामा मा आंनि बे आखाइया पापजों गादै लाजोबबाय नामा जोङो बिजिरनानै नायनि आरो जोङो जोंनि गोसोखौ जोङो दांनायनि मा आंनि गोसोआ इसोरजों हामजाजाथावथाव नामा आंनि गोसोआव जि जिसु ख्रिस्ट'आ सारि जाबाय
बे जिसु ख्रिस्ट'आ जोंनि जिउनि राजाया आंनि गोसोआव राजा जफैबाय नामा? मा आङो आंनि गोसोखौ इसोरनि गोथां बाथ्राखौ खोनासंनो थाखाय खेवनानै होबाय नामा? ना आङो सभायाव जिरायफैदोंब्लाबो आंनि गोसोआ दिनै गेङाखै, फांथे जानानै दं। नाथाय बे फांथे जानाया सैताननिफ्रायसो। दिनै सैताना नोंथांखौ होबथादों इसोरनि बोसोनखौ खोनासंनायनिफ्राय। जानो हागौ सैताना बुंदों, बि रेभारेन्ड सेलेन, बि रन्जिताया दिनै मा फोरोंफैदों खोनासंनो नाङा, बिसिनि फोरोंनायनिफ्राय गोजानाव था बुंदों जानो हागौ। नाथाय फारसेथिं जोंनि बिफा इसोरा नोंनि गोसोनि दरखौ सौगासिनो दङ। मानोना बियो नोंखौ अनो आरो नोंखौ बासायनो गोसो दङ, बासायनो गोसो दङ। बेनिखायनो जोङो माखासे हाबाफोरखौ जोङो मावनो थाखाय थामथिमजानि जोङो गावजों गाव नांज्लाय खमज्लाय जायो। बेयावहाय जोङो खेमा होनो रोंनि, जोङो क्षमा होनि। गोबां न'खरफोराव आङो बुंबोखाबाय, गोबांनो नांज्लाय खमज्लाय जायो, नायज्लायनो हायै दं। जोङो क्षमा होज्लायनि। जोङो क्षमा होज्लायोब्लासो जोंखौ जोंनि बिफा इसोरा खेमा होगोन। जोङो गोबां बेबायदिनो गोरोन्थिफोर मावफैयो। फिसाफ्रा गोरोन्थि मावो, थांनानै बिमाफोरनाव, बिमा बिफानाव, आयै आफा आङो पाप मावबाय, बा आङो भुल खालामबाय, माबा मोनसे दाय मावफ्रांबाय, आंखौ अननानै क्षमा खालाम। जेरै बै आन्दानाय फिसाया बुंदों, आफा आङो नोंनि सिगाङाव आरो इसोरनि सिगाङाव पाप खालामबाय। गोसो फाफेननानै बिफानियाव फैदों। बिफाया जुदि बे फिसाखौ रागा जोंनानै थाबाय थायोमोनब्ला दिनै बै आन्दायनाय फिसाया बेबादि बिफाजों गोबाजानो मोननाय नङामोन। दिनै बै आन्दायनाय फिसाज्लानि जायगायाव जोङो गावखौनो दोननि दे, जोङो गावखौनो दोननि आरो बै आन्दायनाय फिसाज्लानि बिफाखौ जोंनि मोखाङाव इसोरखौ जोङो दोननि। इसोरा जोंखौ आखाइ फुवारनानै नेगासिनो दङ जोंखौ नाजावफिननो थाखाय। आङो माखासे बिसय आइजोफोरनि थाखाय आङो आरोबाव बुंबावनो सानदों। जोङो गोबां समावनो गोबां बिबानफोरखौ मोनो मावलांनो थाखाय, नाथाय गुदु गुदा साननायानो जों आइजोफोरखौ गोबां समावनो जोंखौ खोख्लैयो। जोङो जोंनि गोसोफोरखौ जोङो इसोरनो गथायनानै जोंनो बिबान होजानायफोरखौ जोङो मावलांनि। सोरबा आइजोआ जुदि दावगागासिनो दंब्ला इसोरखौ हामबाय होन आरो बेजों लोगोसे नोंथांमोनाबो ज' ज' मावलां। अराय सम आइजोफोरा बुंजायो रायखोमालानायानो बांद्राय बे हिनजावफोरना। माथो हिनजावफोर बादि रायखोमालायखो बेफोरबादि बुंजायो। मानो? रायखोमानाया मोजां नङा। नाथाय सानज्लाय जुदि बहाबा खहा जालांबायब्ला बेफोरखौ सावरायलायनायनि गेजेरजों जेन' गोरोन्थिखौ गोथों खालामो। जों आइजोफोरा गोबां समावनो बेस्थतानि गेजेराव थानानै इसोरनि खाथियाव थानो जोङो बावलाङो। फुंनि समाव सिखारनायजों लोगोसे जोङो हासिबखौसो दैग्रोयो। नाथाय आङो खावलायनो गोसो जादों, जों बिमाफोरहा, जों आइजोफोरहा न'खराव बांसिन बिबान दङ। जोङो जोंनि न'खरखौ जोङो सैताननि आन्जारनिफ्राय गोग्लैगोननिफ्राय जाथे बेंथे खालामनांगौखाय जोङो सिखारनायजों लोगोसे जोङो इसोरनि गथायनांगौ, इसोर बिफानियाव सानसेमानि जेन' जोंनि न'खरखौ नेयो। आरो जेब्ला गासैबो उन्दुलांजोबो मावखांजोबो इसोरखौ हामबाय होन, आंनि न'खरखौ आंनि फिसाफोरखौ दिनैसिम गोथाङै दोनबाय, अनबाय, नेबाय। न'खराव नांज्लाय खमलाय जागोन, नाथाय इसोरा जोंनो खाबु होदों गोरोबस्लायनायनि थाखाय।
आङो मोनसे एग्जाम्पल रियेल एग्जाम्पलखौ होनो हास्थायदों बर'दिन समाव जोङो बिदिनो न'खर गिदिंखांनानै जोङो बिबनांनि न'आव जोङो जिरायबाय थादोंमोन ज' न'खरजों लोगोसे आरो बिदिनो आंना बोराया मालाबाबो चान्स मोना बोसोरनैनि उनाव जोङो बर'दिनाव लोगो लाफैदों फुंनि 9टानिफ्राय गिदिंगासिनो हरनि 9टायावसो बियो न'आव फैफिनदों बिनिखायनो फिसाजोआ बुंदों बाबा नोङो चेन्नाइआव थायोब्ला माथो नोंनि मोदोमा गासिबो साजोबो मेङो नोङो दिनैलाय मानोथो मेङाखै बाबा अब्ला बिफाया फिसाजोखौ बुंदों आङो गोसो खुसियै इसोरखौ हामबाय होननानै रंजादों नालाय ओंखायनो जिसु बाबायानो गासिबो आंनि सानायखौ लांजोबबाय होननानै बे समावनो सासे हिन्जावा ओरैबादि गोख्रै खारबोनानै ग्रुप खुलुमनानै फैबाय आदा आंनि न'खरखौ बासायदो होननानै जोङो आन्दायजोब्बाय मा जाखो होननानै आंनि न'खरखौ बासायदो आंनि फिसाया बर'दिननि मुङै गायनाय थालिर बिफांखौनो दानस'जोब्बाय होननानै मा जाखो नङा आदा बर'दिनाव बयबो गोदान गाननाय जोमनायखौ गानो आङो मोनाखै आंनि फिसालायाबो मोनाखै मानोथो मोनाखै नोंना न'फ्राङालाय खामायखायोना फिसाया औ खामायो आदा नाथाय बियो गासैबो खामायनायखौनो थिर खेला ना लटारि टिकेट लानानै बियो गारजोबो बेबायदि जुवा गेलेनानै बियो गारनानै न'खरनि फारसे बिहा जेबो ध्यानानो गैया बेखौ आं बुंनायखाय बियो रागा जोंनानै बुंदों अब्लालाय माथो लाब जाखो बर'दिन समावनो नांलायबायबा रायजोफोरखौ जाहोनायनि मा लाब जाखो होननानै बियो थालिर बिफांखौ दानस'दों अब्ला जों थांनानै बानजायहैदों आरो सोंदों माथो जाखो होननानै अब्ला बियो बुंदों ओइ रागा जोंबाय थायो बर'दिनाव बयबो रंजादों मोसादों बियो आंजोंबो थांफाया फिसाजोजोंबो थांफाया रंजायाबो जोंनो बेदरखौबो संनानै होआखै होननानै जेब्ला जोङो बानजायो अब्ला बियो बुंदों आं बबे गोसोखौ लानानै रंजानो आं बबे गोसोखौ लानानै इसोरखौ हामबाय होनो थांनाय देवबारावबो गाहाम बाथ्रायाव फोरोंदों बेबादि गाज्रि जुवा गेलेनाय थिर गेलेनायनिफ्राय गोजान जा होननानै नाथाय आंनि फिसाया एसेबो गोसो सोलाया आङो फास्टिंआव थाङो आङो आर'ज खालामो मानो इसोरा आंनि आर'ज खालामनायखौ खोनासङा होननानै जेब्ला जोङो बिसायजोंबो रायज्लायो अब्ला बियो बुंबाय औ नंगौ नाथाय आं दिनैनिफ्राय बुङो आङो मालाबाबो बेबादि आङो लाबावला आं पापखौ मावथारलालै आदा आं पापखौ मावथारला होननानै बुंदों बियो पापखौ मावथारला होमब्लालाय नों मा दा नों थालिर बिफांखौ दानस'बाय दा नोंनि फिसाफ्रा फैफिननानै नुयोब्ला बिसोरो मा सोलोंगोन नङालै आदा आङो गावनो दायखौ मावखाबायब्ला आंनो बे थालिर बिफांखौ आङो जरायफिनगोन होननानै बुंबाय बियो आंनो जरायफिनगोन आं आंनि भुल मावनायखौ आं फिसाफोरनो दिन्थिथारा होननानै बुंबाय बियो ओमफ्राय जोंबो बुङो आंबो आसरित मोनबाय मारै खालामनो नागिरदों बेलाय होननानै नाथाय दसे उनावनो बियो जों जिरायबाय थानाय समावनो औवा लानानै फैबाय आरो खुख्रि लानानै फैनानै औवाखौ सैसिन सैनानै ओरैबो जं बादि खालामनानै बियो थालिर बिफांखौ जरायफिनबाय जोंनि मोखाङावनो जरायफिनखांनानै बुंबाय हा आं दासो आंनि गोसोनि गिदिर माबानिफ्राय आङो बारग'नाय मोनबाय बे सैथानानो फैबाय थायोलै आंनि गोसोआव होनबाय बियो अब्ला जों बुंदों नोङो मानोथो सैथानखौलाय फैहोबाय थायो मानोथो नोङो सैथाननो खाबु होयो फैनो थाखाय अब्ला बियो बुंदों आङो दिनैनिफ्राय आङो बेबादि खालामथारला बेबादि आङो खालामबावोब्ला इसोरा आंखौ माबा मोनसे साजा होथारथोंसैलै होननानैहाय बियो बुंदों बेबादिनो बियो रंजा बाजा बर'दिन जोबजासे बोसोर गोदानजों फैनायसिम बियो बेफोरबादि खामानिखौ मावफिनाखैमोन आसा आरो भरसा खालामदों इसोरा बे न'खरखौ दैदेनगोन होननानै दा बेबादिनो जोंनि न'खराव थायो नाथाय इसोरा खाबु होयो गोरोबस्लायफिननो थाखाय आरो समाव नोंसोरो न'खरजोंल' गोरोबस्लायलायनो हाया जानो हागौ नाथाय नोंसोरहा दैदेनगिरिफोर दङ
इसोरनि दौरिफोर दङ बिथांमोनखौ हांख्राय आङो दहायनो होनदों गितफोर 121आ माबादि आंनि जिबनाव दैदेननायखौ लाबोदों बेबादिनो नोंथांमोनाबो बेफोरबादिनो गावबा गावनि गोसोआव मोनफा मोनफा बाइबेल पदफोरखौ दोन जुदि नोंथांमोना बाइबेल फरायनायनि सम मोनाखैब्ला गोसोखां इसोरा नोंसोरनो मा बोसोनखौ होआ जानो हागौ हाबा समाव फोरोंनाय ना पास्टरनि फोरोंनायफोरखौ गोसोआव थायाबो जानो हागौ नाथाय हाबानि उनाव गोबां फोरोंजानायफोरखौ जोङो मोनो बेफोरखौ जोङो गोसोखांनि आरो जोंनि गोसोफोरखौ जोङो ट्रान्सफर्म खालामनि बिमाफोर खुद्रिनायजोंल' नङा सिरियै दाहा खालामनायजोंल' नङा नाथाय इसोरनो गथायनायजों आरो नोङो नोंनि फिसाखौ गोथों खालामनो हायाखैब्ला इसोरनियाव गथाय आरो दौरिफोरनि हेफाजाब आरो दैदेनगिरिफोरनि हेफाजाब नोङो ला आरो बेक्तिगत जिबनाव जुदि नोंहा गोबांथार दुखु दाहाफोर दङब्ला नोङो आरजनि थाखाय कनफिडेन्शियेल जुदि नोङो हास्थायदोंब्ला रावबो मिथियै आरज खालामजानो हास्थायदोंब्ला नों जायखौ फोथायो जायखौ नोङो भरसा खालामो आङो बेजों शेयार खालामनानै आरज खालामोब्ला बियो आंखौ हेफाजाब खालामगोन होननानै मानोना आङो गोबां समावनो नुनो मोनदों आरो खोनानो मोनदों फास्टिं प्रेयाराव गावनि फिसाजोनि थाखाय आरज खालामनो गथायो आरज बिलाइ आंनि फिसाजोआ बेबादि होननानै नाथाय फास्टिंआ गनानै थांब्लानो नै उमुकनि फिसाजोआ बिदि आरज खालामनो खावलायदोंमोन होननानै अननानै बेबादि दाखालाम जोंनि संसार जानायाव जोङो सिगांसिनावनो जेरै इसोरनि गोथार बिफां जोङो जानो नांगौ होननानै जोंखौ फोरोंदों जोङो बेबादिनो जानि अराय सम जोङो नंगौआव थानि आरो आङो आइजोफोरनि लागै मोनसे जि जोंनि बाइबेलाव होजानाय 1 सामुएल 9:20 पदआव सोरनि बिसय बेवहाय बयबो मिथिगौ जानो हागौ इंलिसाव हान्ना होननानै बुङो मिथिगौ ना बयबो हान्नाखौ बयबो सिनायो दा मिथियो दा बाइबेलनिखौ सोर मिथियो आखाइ थिखां दे आखाइ माथो गैथारा हान्नाखौ मिथिया ना 1 सामुएल 9:20 आं पास्टरफोरखौ खावलायदों हान्नाखौ मिथिया दाबो अननानै गोसोआव लादो आरो फोरोंदो हान्ना सासे बिसा गैजायै हिनजावमोन हाबा जानायनि उनाव बियो गोबाव सम बियो बिनि गोरबोआव फिसाखौ मोननो हायाखै नाथाय बियो बिनि दुखु दाहाखौ इसोरनि आथिं खाथियाव बियो लाबोदों इसोरनि खाथियाव लाबोदों बियो आरो बियो ओरैबादि आरज खालामदों गोसो मोदोम जिउ होनानै बुंदों जुदि नोङो आंनो बिसाखौ गथायोब्ला आंनो गोरबोआव बिसा होयोब्ला बे बिसाखौ आङो नोंनि लागै आङो दान होफिनगोन होननानै इसोरखौ बियो फोथायदों आरो फोथायनायजों बियो आरज खालामदों आरो आरज खालामनानै बिनि गोरबोआ सुफुंजादोंमोन बिनि गोरबोआ सुफुंजादोंमोन गोबां बियो समाजनि निन्दि जानाय फिसा गैजायै हिनजाव होननानै सांग्रेमा हिनजाव होननानै बियो निन्दि जादोंमोन मुगैजादोंमोन नाथाय बिनि फोथायनायानो बिखौ बै मुगैजानाय निन्दि जानायनिफ्राय बिखौ बासायदों आरो सामारिया हिनजावनि बिसयखौबो जोङो बयबो मिथिगौ जहन 4:1-42 पदआव फरायोब्ला जोङो नुनो मोनो सामारिया हिनजावखौलाय मिथियो दा बयबो मिथियोना मोनथियोब्ला आखाइ थिखो दे आइजोफ्रा दाबो खम दे जोबोद खम पार्टी जुदि सार्केलनि महिला दैदेनगिरिफ्रा जेन' सेमिनार लायो आरो फोरोङो बेफोरबादि बाइबेलनि गोनांथि आइजोफोरनि सल'फोरखौ सामारिया हिनजावनि बिसय नोंसोरो फरायदो
दैखराव दै लायनायाव बियो जिसुखौ लोगो मोनदोंमोन आरो जिसुखौ लोगो मोननानै गुबुन समाव बियो पापिखाय पापि होननानै बियो गावनि परिचयखौ होनो गोसो गैयामोन नाथाय जिसुआ बिनियाव दै बिनानै लोंदों आरो सोंदों नोंहा साबसे फिसायफोर दङमोन होननानै बियो थगायनो सानदोंमोन नाथाय थगायाखै नंगौखौ खोन्थादों जेब्ला बियो जिसुजों रायलायै बिखौ मिथिनो मोनो जे बियो जिउनि बासायग्रा होननानै बियो गासै गामियावनो थांनानै खोन्थादों आङो जिउनि बासायग्रा जिसु ख्रिस्टखौ आङो लोगो मोनबाय होननानै नंथारगौ जोंनि जिउनि राजाया जोंनि गेजेराव दं होननानै जिसुआ दं होननानै दिनै नोंबो आंबो बेबादिनो मोनथिस्लाबै समाव जिसुखौ लोगो मोनगोन जोङो जिसुजों मोगा मोगि जागोन बिनिखायनो जोङो जेब्लायबो थामथिम जानि नोङो साननो हागौ आं जाम्बि हिन्जाव आं थिय'ल'जि फरायाखै आङो थोजासे गोरों गोरा नङा आङो माब्रै इसोरनि बोसोनखौ आङो इसोरनि बिसय आङो साखि होनो रोंनो होननानै आङो माब्रै स्कुबार गिर्जानि दैदेनगिरि जानो होननानै आङो माब्रै जोंनि फारगिजुलि सार्केलनि दैदेनगिरि जानो होननानै नाथाय गोसोखां इसोरा पापिफोरखौ दिखाङो पापिनि गेजेरावसो बियो फैनानै गाव सायख'यो गावनि हाबाखौ मावनो थाखाय आरो बेबादिनो गोबां बेबादि सल'फोर दं जानो हागौ बयबो मादार टेरेसाखौबो मिथियो ना मादार टेरेसाखौ मिथियोना मिथिया मादार टेरेसाखौलाय मिथियो मादार टेरेसाखौ मिथियो बियो कलकातायाव थानानै गोबां लेप्रसिफोरनि गेजेराव गैजायै रोङै गेजेराव थाङै गेसाव गोफोन मोनामनायफोरखौनो बियो बामखांनानै लाबोयै बिसोरखौ जाहोदों लोंहोदों बिसोरनो गाननो जोमनो दानहोदों आरो गोबां बेफोरबादि हाबाफोरखौ मावदों दिनै जों आइजोफ्राबो बेफोरबादिखौ जोङो सोलोंनो हायो आरो मावनो हायो दानो आङो आरोबाव जोबनायनि सिगां आङो फरायबावनो गोसो जादों दहाय फरायनायखौनो 1 जहननि 6-10 पदसिमखौ सोरबा फरायहरगोन ना 1 जहन 6-10 पदसिम फरायहरदे ओरै इंस्पिरेसन टीमनिफ्राय माइक लानानै गोबारै फरायहरदे 1 जहननि 1-10 6-10 पदसिम आं फरायगोन जिसुनि मुङै जों बिखौ बिजों खौसेयाव दं होननानै जोङो बुंब्ला जोङो खोमसियाव थाबायब्ला जोङो नंखाय बुङो आरो नंगौखौ मावा आन्थाय बेयो गावनो स्राङाव दं बादि जोङो स्राङाव थाबायब्ला जोंहा गावजों गाव लोगो लाज्लायनाय दं आरो बिनि बिसा हौवा जिसुनि थैया जोंखौ गासैनो पापनिफ्राय सुस्रायो जोंहा पाप गैया होननानै जोङो बुंब्ला जोङो गाव गावखौ आन्दायहोयो आरो नंगौआव जोंनियाव गैया जोङो जोंनि पापफोरखौ सिमान लाब्ला बियो एसेग्राब फोथायजाग्रा आरो धोरोमिया बियो जोंनि पापफोरखौ नागारो आरो जोंखौ गासैबो अधर्मियानिफ्राय सुस्रायो जों पाप खालामाखै होननानै जोङो बुंब्ला जोङो इसोरखौ नंखाय बुंग्रा खालामो आरो बिनि बाथ्राया जोंनियाव गैया जिसुनि आमेन हामबायसै बिनिखायनो जोङो जोंनि पापफोरखौ जोङो सिमान लानि जेन' जोङो जोंनि गेसाव गोफोनफोरखौ जोंनि पापफोरखौ जोङो सिखमानानै दोना जोङो जेसेबांसिम जोङो सिखमागोन अब्लासिम जोङो बांसिन जोङो पापखौ मावलांगोन आरो जोङो गोसो सिङावनो जोङो सैनांगोन बिनिखायनो जोङो जुदि पापजों गादै लायाब्ला जोङो नंगौ थाबायोब्ला जोङो जोंनि इसोरनि मोखाङाव जोङो गोरायै बा गोख्रोङै जोङो गसंनो हागोन आरो इसोराबो जोंखौ गावनि गोरबोआव गजबनानै जोंखौ लागोन
जेरै जाकबनि 4 अध्याय 7 पदाव बुंदों बिनिखायनो नोंसोरो इसोरनि सिगाङाव गं सैताननि जेंगा गसं अब्ला बियो नोंसोरनिफ्राय खारलांगोन जोङो इसोरनियाव जोङो गंग्लायनि आरो गासैबो सैताननि हाबा मावनायफोरनिफ्राय जेसेबांनाखि जोंनि वर्ल्डलि बे सांसारिक लुबैनायफोर जोङो बेफोरखौ जोङो गोजानाव जोङो दोननि आरो जोङो सैतानखौ होखारनानै जोङो इसोरनि खाथियाव जोंनि गोसोफोरखौ जोङो हामलायनि जोङो गोसो सोलायदिनि जोङो बेक्तिगत जिबनखौ जोङो दांनानै नायनि आं दहायबो बुंबाय जोङो जोंनि गोसोफोरखौ दांनायनि दे जोङो जुदि जोङो इसोरनि मोखाङाव जोङो पाप मावबायब्ला जोङो सिखार लानि सिमान लानि इसोरनियाव खेमा मोननो थाखाय आरो बेखौ जोङो सिमान लाखांनायनि उनाव इसोरनि मोखाङाव हामलायखांनायनि उनाव जेन' जोङो आरोबाव पाप खालामफिनबावा जोङो आरोबाव पाप खालामफिनबावा जेन' जोङो गले गले इसोरखौ जोङो क्रुसाव होबावा जोङो गुड फ्राइडेआव जोङो दुखु खालामो जोंनि पापनि थाखाय जिसु ख्रिस्ट'आ क्रुसाव आलायजाबाय होननानै मा खास्रि बिस्रि दुखु बिलाइ मा खास्रि बिस्रि दुखु बिलाइ होननानै जोङो मेथाइ खनो जोंनि खुगाफोरजों नाथाय गोसोआ दुखु जाया जोङो गले गले जोङो जिसुखौ क्रुसाव जोङो होयो मा दिनै जोङो एसेबां फोरोंजानायफोरखौ मोननानैबो जिसुनि बोसोनफोरखौ मोननानैबाबो इसोरनि गाहाम बाथ्रा गोथां बाथ्राफोरखौ जोङो मोननानैब्लाबो जोङो जोंनि पापफोरखौ जोङो इसोरनि मोखाङाव जोङो सिमान लानो थाखाय थामथिम नङा नामा जोङो आन्दायनाय बिसाफोर बादि जोङो गोदाव सोराव थाबाय थागोन नामा मा जोङो गोसो फिनफिननानै जोंनि बिफानियाव जोङो फैगोन नामा जोङो गोबां पाप मावबोबाय आङो दानो खावलायदों अमृता आरो टिमखौ जोङो मोनसे जोङो मेथाइखौ खोनासंनि मुझे माफ कर दो खुदा मुझे माफ कर दो पिता हे इसोर नोङो आंखौ क्षमा खालाम हे इसोर नोङो आंखौ क्षमा खालाम आं बिनि उनाव सुंद' होनबावगोन आरो फोजोबगोन आरो बे मेथाइखौ खननायजों जुदि जोङो जोंनि गोसोफोरखौ जोङो इसोरनियाव गथायनो गोसोब्ला जोङो इसोरनि आथिङाव गथायनो जोंनि पापफोरखौ इसोरनियाव सिमान लानो गोसोब्ला जोङो बिथांमोन मेथाइ खननायजों लोगोसे जोङो गाव गावनि गोसोखौ जोङो इसोरनो गथायनो हागोन
गोबां पापफोरखौ मावबाय नाथाय आंखौ क्षमा खालाम आंनि बिफा आंनि इसोर आंखौ क्षमा खालाम होननानै बुंदों दिनै जोङो मैयानिफ्राय लानानै दिनैसिम जोङो इसोरनि बोसोनखौ जोङो सोलोंबोबाय जोङो खोनाबोबाय बियो रेभारेन्ड हेलेननि बुंनाय नङा बा रन्जितानि बुंनाय नङा नाथाय बियो इसोरनि बोसोनसो इसोरासो जोंखौ बाहायदों आङो नोंथांमोननि गेजेराव आंनि टेस्टिमनिखौनो आङो होनो गोसो जादों दानो आङो सिगांनो बुंबाय आङो थिय'ल'जि फरायाखै होननानै आङो ससियेल वर्कसो फरायदों नाथाय इसोरा आं पाब्लिक उदाय लेंजिखौबो आं बाहायदों इसोरा आङो गोबां समावनो गाहाम बाथ्रा खोन्थानो थाखाय आङो थाम थिम जानानै फैयो आङो पेपाराव पइन्ट्सफोर लानानै फैयो नाथाय जेब्लानो आङो बेयाव गसङो पुलपिटाव आङो फैयो अब्लानो इसोरनि जिउआ आंखौ दैदेनो आंनो मिथिया आङो माब्रै इसोरनि बोसोनखौ आङो राननानै होयो होननानै थांनाय देवबाराव गथायबारि गिर्जायाव जेब्ला आंनि आदै आफ्रामा आंखौहाय गाहाम बाथ्रा लानो थिनो आं जास्ट गिर्जाल' हाबैनो होननानै बुंदोंमोन नाथाय बेयावनो बुंबाय हिन्जावफ्रा नोंनि गाहाम बाथ्राखौ खोनासंनो गोसो दं होननानै आंहा थाम थिम जानायनि सम गैयामोन आरो बेबादिनो बे थांफुनाय समावनो जोंनि गारिया गेजेर ससेयावनो गाज्रि जानानै होयो ओजों गिर्जाआरिफ्रा नेगासिनो दङ सैताना ओरैबादि नासयदों आङो ओरैबादि टेनसन जादों आङो मा खोन्थाहैबावनो लाजि सिं सिंबो मोनदों आङो गिर्जाखौनो मोनहैगोन ना मोनहैला होननानै नाथाय गेजेर ससेनिफ्रायनो सासे आदाया लांफैनानै थाग थिग गाहाम बाथ्रा खोन्थानायनि मेथाइ रोजाबखांनायजों आं सहैनायजों आरो ओरैबादि जाबावबाय आङो जि थाम थिम खालामदोंमोन आङो लेखायाव लिरनानै लादोंमोन बे नटबुकखौबो आङो गारियाव बावगारलांदों अब्ला आङो गसंनानै थांनानै माइकखौ अन खालामखांनानै आंनि गोसोआव आं बेखौल' बुंदों इसोर आङो पापि नोङो बे पापि लेंजोखौ नोङो बाहायदो आंनि खुगानिफ्राय नोंनि बाथ्राखौनो नोङो राननानै होदो होननानै आङो दिनै खावलायनो गोसो जादों जोंनि गासैबो पार्टि जुलिनि इसोरखौ फोथायग्रा बिसाफोरखौ नंगौ जोङो पापि नाथाय पापिखौबो इसोरा बाहायो जोंहा गोबां बेबादिनो न'खरनि जाय जारला गोबां जोंनि खामानिफोरनि चेलेन्जेसफोर थानो हागौ नाथाय अब्लाबो जोङो इसोरखौ जोंनि मोखाङाव जोङो दोननि आङो खावलायनो हास्थायदों सोरबाफोर जुदि गोसो जादोंब्ला दुखु जादोंब्ला इसोरनियाव दानो गावनि गोसोखौ गथायनोब्ला जोङो गसंनोबो हागोन एबा जोङो जोंनि गोसो सिङाव जोङो आर'ज खालामगोन आरो आङो बे मेथाइखौ लासै आरोबाव रोजाबनो आरो खावलायदों आरो आं खावलायदों जेन' आर'जआव सोरबाफोर गावनि जायगायावनो गसंनानै इसोरनियाव गावनि न'खर आरो गावनि थाखाय गथायनो गोसोबा जोङो गसंनो हागोन तेरे चरणों में मेरा तेरे चरणों में मैं सर झुकाऊं तेरे चरणों में मेरा
आंनि गासैबो आइ आफा बिदा फंबायफोरखौ इसोरनि बोसोनखौ खस्थ'यैब्लाबो थोन थोन जिरायनानैब्लाबो खोनासंनायनि थाखाय आरो गाव गावनि गोबां खामानिफोरखौ ज्राब गारनानै दिनै बेयाव फैनानै इसोरनि बोसोनखौ लानायनि थाखाय आं हाजासे नोंथांमोनखौ हामबाय आरो हामबाय होनो आरो आं हामबाय होनो गोसो जादों दानो पार्किजुलि सार्केलनि गासैबो दैदेनगिरिफोर पेरेन्टनि दैदेनगिरिफोर वुमेन्सफोरनि दैदेनगिरि आरो इउथ्सफोरनि दैदेनगिरि आरो बे सभानि कनभेनरफोर आरो गासैबो दौरिफोर इभान्जेलिस्टफोर आरो बेबादिनो हाफ्रामफोर आरो स्कुबार गिर्जा दैदेनगिरि गासैखौबो आङो हाजासे हामबाय होनदों आंनो बे खाबुखौ होनायनि थाखाय आरो आङो इसोरखौनो हामबाय होनो नोंसोरनि बेबादि बिबानखौ लानानै दिनै एसे मोजां बे सभाखौ खुंफुंनायनि थाखाय आङो